दुब्लियाव नायफैलाबायदोंमोन आं लोगोफोर गोसोखौनो खायसि मोनखायो। अनेक मानसियानो गायनो मोनाखै, जोंहाबो गायनो मोनाखै। नै जोंना लोगोफोर ओरैनो लांगाब लुंगाब दंलाबायो, गायनोनो मोनासै। दैयानो गैया, जाम्फैबो गैया खाथियाव, दै सारनायनि बेबस्थाबो गैया। मा खालामनो बोथोरा थिग नङाबाथाय गायनाय फुनायाबो जारला। दिंखिया मैगंसो खालाबायनानै लांसै आङो। नै बिराद मोजां मोजां दिंखिया दं, बेखौनो खालाबायनानै लांसै आं दा मोनायाव जानो। लागाव गैया लोगोफोर, बिगानैबो जायाखै जोंना, बिगानैबो गैया। नै नुहुरबाय दा, ओरै दंलाजोबो, बिगानैबो गैया। लांगाब लुंगाब दंथारो। सेल' बसायोआबो जाला, सेल' बसायनानै कारेन्ट सोंनांसिगोन। नैबेजों कारेन्ट लाबोनांसिगोन, कारेन्ट। थांसैलै, फैदो।